चिरां जिल्ला स्वरूप स्थिति प्रसार संसदा खुंगा 26थि बोसोरसालिया जुथुमा आरो रौमारी आन्चलिक स्वरूप स्थिति प्रसार संसदा 40थि बोसोरारि जुथुमाखौ बे बोसोराव मैयानिफ्राय साननैनि हाबाफारिजों चिरांनि रौमारिनि ज्योति आश्रमाव खुंफुङो। दिनै जोबथा दिननि गेवलां मेलायाव गोबां ब्रह्म धोरोम सिबियारि आरो दैदेनगिरिफोरा बाहागो लाना गोबां धोरोमनि गोथौ सानथौफोरखौ गुवारै सावरायनाय जायो। चिरां जिल्ला स्वरूप स्थिति प्रसार संसदनि संसद नायक मनेश्वर ब्रह्मआ फोरमायदों दि बोरैहाय फेहेरनो आरो फुवारनानै फैबाय थानाय लाइमोनफोरखौ गियान होनो हागोन बिनि थाखाय प्रसार खालामगासिनो दं। जोंना अबयसे नैबेखौ आं सिगाङावसो बुंनो लुबैदों पुर्नब्रह्म ज्योतिषरनि नामखौ लाग्रोनोसै। पुर्नब्रह्म ज्योतिषर पायो नमः। दिनैहाय जोंहा नैबे चिरां जिल्ला स्वरूप स्थिति प्रसार संसदआ 26 बोसोरसालिया जुथुमा बेखौ मैयानिफ्रायनो जागासिनो आरो दिनै जोबथा बे जोबथा हाबायाव जोङो दिनै फुंनिफ्रायनो शिबनाथ ब्रह्म आफादनि बिजाबनि सास्त्रखौ लानानै सास्त्रपाठ होबाय। लोगोसे नै दा गेवलां मेल जादों। बिनि सिगाङावनो आं मोनसे खोथा फोरमायनो लुबैदों। दिनै नैबे जायगाया जाबाय जोंहा फोरलां बाबाजिनि जायगा। बे आफाया गाव थैनायनि सिगाङावनो जोंनो रौमारी आन्चलिकआव नैबे मन्दिरखौ एबा हाखौ होलांदों। बे आफाया गोमोरनानै थांबाय। बिनि उनाव जोंहा बेखौ दैदेनदोंमोन रबिराम ब्रह्म आफा। रबिराम ब्रह्म आफायाबो दैदेन थैनो थांबाय। बिनि उनाव जोंहा लहित चन्द्र ब्रह्म आफाया दैदेनदोंमोन। बे आफाया दङ नाथाय दिनैनिफ्राय सफैथ'वाखै। जाय हक बिसोरनि दैदेननायावनो जोंना नैबे मन्दिरा आश्रमा जागासिनो आरो। जाय हक नैबे जोंना स्वरूप स्थिति प्रसार संसद जि माबा दं बेखौ जोंहा लहित चन्द्र आफायानो केलकातायाव थांनानै जोंनाव लाबोबाय आरो बे शिबनाथ ब्रह्म स्वामिनि बिजाब द'थि बिजाबखौ आफाया लाबोनानै जोंनो बेवहाय होफैदों। बे 10थि बिजाबखौ लानानै जोङो प्रसार खालामगासिनो। जाय हक जोङो बोरै फुवारलांनो हागोन एबा जों बोरै मोजाङाव थांनो हागोन आरो एबा जों जाय दा फैगासिनो जाखांबोनाय सेंग्रा सिख्लाफोरखौ जों बोरै गियान होबोनो हागोन बेखौ लानानै जोङो नैबे प्रसार अभियानखौ खालामो। आरो जों प्रत्येक बोसोरावनो बे जानुवारि बा फेब्रुवारि दिनावनो जोंहा बे अभियानखौ खुंनाय जायो। जाय हक जोंहा आफा लहितआ जोंखौ जिखिनि प्रसारकफोर चिरां जिल्ला हक सारा आसामनि जथ' प्रसारकफोर दङ बे प्रसारक आफामोनखौ जोंखौ सोलों आरो फोरोंलानानै बेंटल गेटआव जोंखौ फोरोंबाय। बे आफानि बोसोनजोंनो जों किसुमान खामानिखौ सोलोंनो रोंबाय। बेनिखायनो जों बे आफानि खाथियावबो पुर्नब्रह्म ज्योतिषरनि खाथियाव जों खुलुमनाय होबाय। जाय हक आं बे खिथिखौ बुंबाय। जोंहा चिरां जिल्लानि प्रसारक आफाद दं। बे एसे आफाया गावनि बिबुंथिखौ लाखिथोंसै। जोङो जोंनि ब्रह्म धर्म स्वरूप स्थिति प्रसार संसदआ मोनब्रै थाखो दं। से नम्बरा जाबाय प्राइमारि, 2 नम्बरा जाबाय आन्चलिक, 3 नम्बरा जाबाय जिल्ला, 4 नम्बरा जाबाय केन्द्रीय अर्थात मिरु संसद। बे संसद मोनब्रैया जोंहा बोसोरसालिया बोसोरे शास्त्र सन्मिलन परमहंस शिबनाथ स्वामी आफानि जि शास्त्र दं धोरोमनि बागै बे शास्त्रखौ फरायलायनानै जों गोरोंनिफ्राय रोङै आइ आफामोननो जों फोरमायलायनाय जायो। दा बेबायदिनो जोङो बेजोंनो जोंना आखुथाय आरो सिबिथाय इसोर सिबिनाय आरो जोंनि आखल आखुखौ दानायखौबो जों बिदिनो फोरोंलांबाय थायो। दा बेबायदिनो फोरोंनानै देग्लाय माबाया जिल्लाया 22थि जाबाय। दा बे रोखोमैनो जोङो थांबाय थायो आरो फैगौआवबो जों थांबाय थागोन। आरो जोंहा नैबे केन्द्रीय माबाया मिरु संसदनि जेनाखि स्वरूप स्थिति प्रसार संसदनि माघी पुर्णिमा बे परमहंस शिबनाथ स्वामी आफानि थैनाय सानखौ जों माघी पुर्णिमा हिसाबै फालियो। दा बेखौ जोङो गसाइगाव अमृतपुर सेबाश्रमआव जों दा लादों। बेयो जाहैबाय फैगौ फेब्रुवारिनि
15 आरो 16 तारिख दा बेबायदिनो जोङो जोंनि समाजाव अर्थात जोंनि ब्रह्म धर्मनि भक्त आरो आइ आफामोननि सिगाङाव जों जोंनि सैथो बाथ्राफोरखौ जोङो मिथिहोलांनो थाखाय उन्दै उन्दै गथ'फोर आरो सेंग्रा सिख्लाफोरनो मिथिहोलांनो थाखाय जों बिदिनो ज' बोसोरसालिया जों जथुम्माखौ खुंनाय जायो आरो बे खुंनायजोंनो दा इमप्रुभ जाबाय होननानै जों एसे साननो हादों आरो बै समाव गुरुदेब कालिचरन लाबोनायनिफ्राय गुरुदेब कालिचरन ब्रह्मआ थैनायनि उनाव बेले बेजे जादोंमोन बेले बेजे जानानै जोङो खुनु माबा मोनसे सिद्धान्त लानो हाथ'वाखैमोन बेनिफ्राय जेब्लानाखि जोंना जोंनिनो दा थांनानै दङ लहित चन्द्र ब्रह्म आफानि दैदेननायाव केलकातायाव थांनानै गुरुदेब कालिचरन ब्रह्मआ जै जायगानिफ्राय बे जोंनि सैत्य धर्म एबा ब्रह्म धर्मखौ लाबोदों बेहाय थांनानै बियो नागिरनानै बिजाबखौ मोनबोनानै बेनिफ्राय बेहाय गुरुदेब कालिचरन मोननि समकक्ष सासे भक्त दंमोन बेयो जाबाय शक्ति साधन कलि बाबा बे शक्ति साधन कलि बाबानिफ्रायनो गोबां बाथ्राफोरखौ सोलोंनानै लाबोदों लहित चन्द्र ब्रह्म आफाया दासिमबो बे आफाया जोंनि गेजेराव माबागासिनो दं फोसावगासिनो दं ओमफ्राय जोंनि जायनोखि परमहंस आफानि परमपरा शिष्य शक्ति साधन कलि बाबाया 1990 आव थैबाय बिनि थैनाय सानखौबो जोङो बिनिफ्राय आदर्श शास्त्रफोरखौ जों मोननायलाय जोङो शास्त्र बिजिरनाय एबा शास्त्र अध्यापना दिबस होननानै 7 डिसेम्बरखौ जों लानाय जायो आरो मालाय बोसोरे दा बहायबो जोंनि मोनब्रै 6टा आनसलिक दं जोंहा बे चिरां जिल्लायाव सानजा बिजिनि सोनाब बिजिनि ओमफ्राय रौमारि निसिमा बेनिफ्राय सिदलि चिरां सोनाब बिजिनि बे 6टा आनसलिकआ बिदिनो जोङो ग्रें ग्रेङै जों खुंबाय थानाय जायो आरो बे खुंनायजों जों दा एसे गावखौनो गाव एसे शास्त्रनि बागै धोरोमनि बागै जोङो मिथिनो हादों बेखौ जों साननानै लादों आरो दा